थांनाय जून तालनि कक्ति साल थामथि साल मारि हर आईपीएफ नि कथाजाक बायब किसिं दल आटिछनि यासु कासको बिरलाल नवातेनि सागो बीजेपी नि सामुसिता तानेर चपरखा गुमति हांकोनि उदयपुर बखास्तेव खबजा गरजी आमचनि गुरुबक तकामिव बिरलाल नवातिया नि लगी मथनि आदं राजकुमार नवातिया पञ्चमुरा सिंह विकास नवातिया आकसंबो बुजाखा बरंनो गुरुबक तकामिनि क्रिंसार नगतलांगि खामुजन्ति बुतो खलाकियातै बोथाना नाय तंमनि जरावो पुलिस थांगै सगमाबाय गथां यखा हने कक्तुमनि बिसिंतै बीजेपी दलनि फाचिं यासि सुरै शाखा आतिछनि यासु कासको बिरलाल नवातिया सुनत बीजेपी नि किछु गुंडा बाहिनी रक बरक तो सुनो डाइरेक्ट डम किरबो ओंखानके जों तो लामाथि थांना नांगौ ओंखानके सुनो किसा चबनानि बागै ओमफ्राय गोबांमा आईपीएफ नि बरगो सिम गुरुभक्त कामि जे घटना घटिमानि जागाव चिनि किछु बरक फाइका बरक सालाय बरकबो साव विशेष क्लाव पारानि बरक रक आजागन बीजेपी रक आनि उपर तै आनि लगे तंनाय चिनि डिविजन सेक्रेटारि राजकुमार नवातिया नि साकाबो तै चिनि पंच मुरा सिंह तै आनि द्वारा विकास नवातिया नि साकाव मरक आक्रमण सृष्टि खायरि रेखा गांके आपनि आगुलो आक्रमण खालायखांके जों फिरगै फाइफ्रु हठात खेदि फिरगै फायै खरकसा बीजेपी नि गुंडा आनि तत्राव डाइरेक्ट दाबेरावै चिनि लगे हिंदी हनै आमतिके तलांगै बरक कायसा नगतलांग थांका आ नगतलांगै आनो बरक कम से कम 15 থেকে 20 जना हाय बरकनि जाय इच्छा लाथाबाय केबो बुखा केबो दा बुफुंबाय तखा केबुखे यागबाय सुखा और बहक रगरिखा अजागा बखा रगरि जाखा yang उखलक्ति रगरि जाखा आमतिखाय माने सारा शरीर आनि कम से कम 1 থেকে 1.5 घंटा बरकानो बुनानि चेंगलायखा आनि हांमारक लांमारक मालियां एकदम कष्टमै थांखा लास्ट पजिशनो बरक तानो एकदम बुथारनानि टारगेट नामानि याबा पुलिस फाइ सकपायै बरंनि टारगेट पूरण खालायमानलिया आपनि साथे गुबुन फाचिं अबुजामनो तैनो तिनि स्रांसा जुलाइ ताने थाम साले मारिबो आटिसेनि बखाक्ते कायसा कक्तुमा थुमरनि कुथुमं रिंगै बुनाय रंग सेजावे खादुमा फुनक लायखा वनामा कगंखा बुफां फांसनि बेटेक बुफारक जानिन जानि मुसुंतै सालाय तंलायखा आटिसानि यासु कासको बिरलाल नवातिया साका बीजेपी नि बर बनो बुतो खलायखा हनै पिया स्रांसालो संसाजा कक्तुमा थुमरनि कुथुमंगो त्रिपुरा हास्तिनि आटिसा मथानि यासु कासको बिश्राम देबबर्मा साका गुबुन पॉलिटिकल पार्टी बीजेपी नि मुंगै सामुसिता तांखाते बिरलाल नवातियानो बुतो खलायखा आबो बीजेपी आईपीएफ दि कथाजाक हापनि मुं हायमा खायमनि बागै वारे समा चाइतो मुं हनै साका बिश्राम देबबर्मा ओ सकांगर लाइथानाय 30 तारिख जून 2019 चिनी सारा त्रिपुरा राज्यनि आटिसानि वाइस प्रेसिडेंट बिरलाल नवातिया नि उपरै जे आईपीएफ ति बीजेपी हनै बीजेपी नि बुमुंनावैनाय 3 तारिख नि परे जे गुबुन पलिटिकल पार्टी नि बीजेपी नि मुंनावैनाय बिरलाल नवातियानि उपरै जे आक्रमण खायमानि जे बुटक खायमानि अमनो जों बेलाय सेलेंगो तै सुदु चिनि वाइस प्रेसिडेंट बिरलाल नवातिया सिमि बुजागलिया बिनि लगियो राजकुमार नवातिया पंचपद मुरा सिंह तै हाया कुमार त्रिपुरा बरक जतन आतिसानि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि बररक बंगनि उपरिबो बुतक खायखा अबनो बागैनो जों अ जे महके विभिन्न जागियावो बा गोबांमा थाइरगो अम हाइकेचिनि उपरि जे आक्रमण खायतमनि अब जों आईपीएफ ति बीजेपी जुट सरकार जों मुख्यमंत्री नि थानि जों अबनो दाबि खायनाय जेहेतु आईपीएफ ति बीजेपी नि बुमुंनो नष्ट खायनायनि बागै जे चक्रांत खायतंनाय अ चक्रांतकारी रकनो इमिडिएटली बंगनो चिनित खायनाय ग्रेप्तार खायनाय नोंथों हायकेबा पदक्षेप खायनायनि थांथों हाया हंगांके भबिष्यत तेवासे चिनो उपरि अम हायके ओ लाइथानाय
30 তারিখ জুন 2019 বিরলাল নুয়াতিয়া তে হায়া কুমার ত্রিপুরা তে রাজকুমার নুয়াতিয়া পঞ্চপদ মুরাসিন উপরে যে বর্বরুচিত আক্রমণ খাইমা হাইকে তে ওয়াইসা কুবু কুবিনে বিজেপি আইপিএফ তিনি মুংরি উইনাই অম হাইকে চক্রান্ত খাইনা থাংতানি थाङै तंखा हंखाय जों चुरि कानै तंग्लाक जों लगी लगिनो जों अबनि प्रतिबाद जों खायनाय प्रतिरक्षा जों खायनाय अबनि बागैनो जों अबनो सतर्कता मारुओ आईपीएफटी नि शाखा संगठन केबुनि उपरि फानो महके याक्ति साइ मांगला जदिनो तिसाना थांगे बिनि परिणाम कामुं आबो जोंबो जवाब रोनाय उपयुक्त जवाब তিনি নি অকক্তম থমনি কুথু মুঙ্গ বিশ্রান দেবরুম কারই মাজাখা মথনে তাং ফাংকরা তপন দেব বর্মা বুদ্রা দেব বর্মা রাজেশ দেব বর্মা ন খুবই কুবন আদং র